गिबि गिबियावनो आं नोंथांमोनखौ दिनैनि बे सावरायमेलाव फैनायनि थाखाय बरायग्रोनाय थाबाय। दा बे समावहाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे खुंगा 7थि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद आरो खुंगा 8थि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आरो बेजों लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव जथायै जेरै साननैनि हाबाफारि लानानै भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबजों जों खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै जिहेतु बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो लादों। आरो लोगोसे बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनानै जोबोद गोजोननाय मोनदोंखौनो जों गिबि गिबियाव आं फोरमायग्रोगोन। जिहेतु जोङो जेसेबांखिनि जोंनि आसामनि गेजेराव थानाय माखासे जिल्लाफोर आरो लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगानि आसामनि बाहेरनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय निश्चय बेवहाय बाहागो लानो फैदों। गासै बाहागो लानायफोरखौ जोंनि जि साननाय बायदियै बा जों आसा खालामनाय बायदियै दिनै बेवहाय जेरैबायदि लोब लोबै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सिबियारि महरै बाहागो लाफैबाय। आं गिबि गिबियावनो बयखौबो खुंथाइ आफादनि लिंथुमगिरि बा खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं गिबि गिबियावनो बयखौबो बरायग्रोबाय। आरो लोगोसे बे हाबाफारि खुंनायाव जोंनि ओनसोलनि गोबां माखासे मेलेमजिबि बा समाज सिबियारि लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि आरो लोगोसे जोंनि बियाबनि दैदेनगिरि भेरगाव जिल्लानि दैदेनगिरि आं बिथांमोनखौ हेफाजाब होनानै दिनैनि हाबाफारिखौ मोजां भाबै खुंफुंनायाव जोंखौ हेफाजाब होनाय थाखाय आं गिबि गिबियाव बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। दा बे बेलायाव आं फोरमायनो सानदों जिहेतु जोंनि खाग्राबारि ओनसोला खोब गोग्लैसोनाय मोनसे ओनसोल। रांखान्थि भाबै जिहेतु बेवहाय इसिबां जौगाखांनाय सुबुं बा ओनसोल बिदि नङा। थेवबो जोङो नैबे धोरोमनि जिहेतु मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो खोब नारा नाथायब्लाबो जोङो नैबे मोनसे धोरोमनि जि सावरायमेल बे सावरायमेलखौ जोङो मोजाङै मोजाङै खुंफुंना हरगोन होननानै जों एसे सिन्था खालामदों। निस्सय बेवहाय दिनै जेसेबांखिनि जिल्लानिफ्राय सिबियारि महरै बिथांमोना बाहागो लाफैबाय। दा बिथांमोननि जिहेतु थानायनि बेबस्था आरो लोगोसे बिथांमोननि जानायनि जि बेबस्था बेवहाय बुंनो थाङोब्ला जोंनियाव गुबैयै थानाया एसे जेंना सफैनो हागौ। जोंनि जि जायगायाव जोङो मेलखौ खुंदों बा जोंनि खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि नोलोबारि सानथाइबारि गामिनि जि थानसालिखौ सरजाबफानानै जोंनि सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अदथिराखौ जों लाफानानै बे हाबाफारिखौ जों खुंदों। बे खाथि खाला ओनसोलाव जोंनि थानायनि बेबस्थाया एसे खम दङ हिसाबै निस्सय बाहागो लागिरि सिबियारि बिथांमोना एसे एनै निस्सय असुबिदा मोनगोन। बे असुबिदाखौ जोङो सहायनो थाखाय आङो नेहाथारि जानानै बा लिंथुमगिरि महरै जानानै आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना बेवहाय खोब गाजा गोमजायै जिहेतु बाहागो लाफैबाय आरो जोंनि जि असुबिदा बा सुबिदा मोननायखौ नोंथांमोना निस्सय सहायनानै हाबाफारिखौ मोजां मोजाङै खुंफुंनायाव हेफाजाब आरो मदद होगोन होननानै आङो सिबियारि नोंथांमोनखौ आङो खावलायबाय। दा बे समावहाय आङो खावलायदों जोंनि जिहेतु साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंलांनायाव गासैबो सिबियारिफोरा जाहाथे हेफाजाब आरो मदद होगोन आं गिबि गिबियाव खावलायग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा दिनै नैबे खाग्राबारि माने उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारियाव बा भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि 7थि सावरायमा आरो जोङो लाइमोन आफादनि 8थि सावरायमा मेल जों खुंदों। बे हाबाफारिया दिनै गिबि साननि दिनै गिबि हाबाफारि बियो जानानै थांबाय। बेयो माखासे आलासि बिथांमोना बेयावहाय नुजाफैदोंमोन। जेरै हमना ला दिपारि सेक्रेटारि आब' आरो जोंहा दुलेन स्वर्गियारि सार बिथाङाबो जोंनि बे हाबाफारियाव फैदोंमोन। आरो बे हाबाफारियाव फैनानै बिथांमोना जिखिनि बोसोन होलांबाय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि माइनावफोरखौ बेफोरबायदि बोसोन होनायनि थाखाय जोंनि मेदाममोनखौ आब'मोनखौ बा आब'खौ बा जोंनि नैबे सार दुलेन सारखौ जोङो साबायखर होदों। आरो जेरै हमना लादो दिनैनि बे जोंनि 8थि आरो 7थि जि सावरायमा मेल बे हाबाफारियाव जोंनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेरै हमना ला ओरै गसाइगाव जिल्ला ओरै कार्बि आंलं गलाघाट बेनिफ्राय जोंहा ओरै आनडिभाइडेड लखिमपुर सनितपुर बिश्वनाथ बिदिनो बाक्सा गासै 17थासो जिल्लाया बेयाव बाहागो लादों।
आरो टटेल जोङो साननो थाङोबा 600नि बारा दिनै बेयाव डेलिगेट्सफ्रा फैदों आरो जोङो बेफोरबायदिनो जोंनि हाबाफारिखौ उनावहाय जों लालांबाय थागोन आरो जोंनि जि थांखि बे थांखिखौ जों सौहैनायनि जि लामा बेखौ जोङो खेवनानै लागोन बेखौ जों नुनो मोनाखै बे बेलायाव लाइमोन आफाद हिसाबै नोंथांमोना माबायदि आवगायदों जिहेतु जों नुबाय थायो बांसिनै आवसिया जाबाय आरो बे थासारिनिफ्राय बोख्लायनो थाखाय लाइमोन आफादा माबायदि खामानि मावो दा जोङो बेखौनो लानानै जों जिहेतु लाइमोनफोरा दानि थासारिखौ लानानै जिबायदि जि गावनि जिउखौ इयुनाव माबायदि दालांनांगौ बा इयुननि सासे थागिरि जानो थाखाय बा सासे मोजां मानसि जानो थाखाय बिथांमोना जानो थाखाय जि सेस्था बे सेस्थाखौ बिथांमोना लानो हायाखै आरो बिनिखायनो जोङो लाइमोन आफादा बायदिसिना रोखोमनि जोङो इनिशिएटिभ लादों जेरै धोरोमनि जि नेमखान्थि रोङैयाव दिनै लाइमोनफ्रा आवसारि जादों बेनिखायनो जों लाइमोन आफादा जोङो बाथौ थान्दैखौ नोजोर होनानै बा बिथा खालामनानै जोङो माखासे आनजादनि जों हाबाफारिबो लाबाय थादों आरो बिदिनो जोङो बाथौ थान्दैखौनो फरायनाय बिदि हाबाफारिबो जों लादों आरो जों थांनाय बे अक्ट'आ जोंना मामोन बेयो बेयाव जोङो मोनसे हाबाफारि लादोंमोन माने टेलेन्ट सार्च आरो बाथौनिनो सायाव आरो बे टेलेन्ट सार्चखौ जोङो फरिखाया जोंनि गथ'फोरनि आनजादा माने फावसायनायनि थाखाय जोङो माने नभेम्बरनि 2 तारिखआव जों लायफिनबाय आरो दा अल आसाम नाङैनो जोङो बे आनजादखौ जों फाथिफिनगोन आरो दा बेनिखायनो जों लाइमोनफोरखौ खावलायदों जोंनि बाथौ थान्दै फरायनाय जोंनि लाइमोन आफादा जिखिनि लानाय हाबाफारि बेफोराव बाहागो लानांगोन होमबासो इयुननि मोनसे थासारिखौ जोङो लाबोनो हागोन आरो दा बे लाइमोन आफादा जिहेतु आवसारि जादों बेखौ जोङो जेसेबां हायो जोंनि फारसेनिफ्राय जों इनिशिएटिभ लाबाय थादों धोरोमनि जि फोरबोफोर थायो बे फोरबोफोराव लाइमोनफोरखौ जोङो बाहागो लानाय नुना नाथाय बावैसो दुर्गा फुजा नुबाय लोब लोब मानसिफ्रा बाहागो लायो बे बेलायाव बिथांमोननि दा बाथौ धोरोमनि जिखिनि नेमखान्थि बे नेमखान्थिखौ दानि लाइमोनफ्रा मानिनो गोब्राब मोनो मानो होनबा उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफाफ्रा जोंनि लाइमोनफोरखौ बाथौ खुलुमनाय हाबाफारियाव माने बाहागो लाहोनो होआ आरो दा खिन्थु जोङो नुयो जे गोदोनि परम्परा जिखिनि नितिजों जि फुजिबोनाय हिन्दु धोरोमनि जिखिनि नेमखान्थि बे माने माखासे सिस्टेमफोरा माने आवसारि सिस्टेमजों माने आदां गादां सिस्टेमजों माने एन्जय खालामो गथ'फोरा दा बेखौ लानानै गथ'फोरा लाइमोनफोरा बेखौनो एन्जय मोननानै बे गोरोन्थि लामाजों थांफ्लाङो आरो दा बेनिखायनो दुर्गा फुजा लोखि फुजा जियानो जा बे हाबाफारिफ्राव बिथांमोना गोबां बाहागो लायो जों खावलायगोन लाइमोन आफाद जानानै बाथौ धोरोमखौ सिबिनायनि जि खान्थि बेखौ सोलोंनो नाजानांगौ जिखिनि जोङो बाथौ धोरोमनि जिखिनि मिरु आफादा जिखिनि बिथोन होगोन जिल्ला आफादफोरखौ बे जिल्ला आफादफ्रा जिखिनि हाबाफारि लागोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि बाथौ धोरोम सिबिनायाव गोसो होनांगौ आरो हिन्दु धोरोमनि जिखिनि नेम जों फालिनाय दुर्गा फुजा लोखि फुजाफ्राव थांनानै जोङो सिगारेट सोबनाय जौ लोंनाय बायदि हुदानि गथ'फोरखौ जों बारा नुदों दा बेफोरखौ जोङो खमायलांनायाव जोङो बिमा बिफायाबो नाजानांगौ आरो जोंनि लाइमोनफ्राबो सिन्था खालामनाया मोजांसै